गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 14 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ 2026 मायथाइनि सेन्सासआव कच राजबंशिफोरा हारि महरै कच राजबंशि रावखौ राजबंशि आरो ट्राइबेल हिन्दु महरै लिरनायनि थांखि लाबाय। बे थांखिखौ लादों कच राजबंशि साहित्य सभानि बानजायनायाव जानाय जथुम्मायाव। एपिडिसिएलनो हा हगारना होनायनि हेंथायै क'क्राझार मालगाव गामिनि रायजो राजाफोरा धरना होनायजों खुद्रिसारदों। लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बाहागो लादों। 2026 मायथाइनि 135थि डुरान्ड कापआव मुंदांखा फुटबलार हलिचरन नार्जारि बिथांनि गल होनायनि हेफाजाबजों बड'लेण्ड एफसिआ 6 गलाव कार्बि आलं मर्निं स्टार एफसिखौ गोरलैयै फेजेनदों। सासे नागा सुबुंनि मेगनखौ केवाइसि बाय'मेट्रिक एपआ स्केन खालामनो हायैनि भिडिअ'खौ नागालेण्डनि मन्थ्रि टेमजेन इमना आलंआ समाजारि बिजोङाव शेयार खालामदों। जेराव भिडिअ'आव नुनो मोन्दों सानै सुबुङा सासे सुबुंनि फिसा मेगनखौ बोलाना होनानै मदद खालामनायखौ, जाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। साननि समावनो मोनसे गिख्रंथाव जाथाय। सासे आइजोनिफ्राय 4 लाख रांखौ सेख'नानै लांदों सिखावआ। बाक्सानि मसलपुराव सिला सिखावनि उदखार। सासे आइजोनिफ्राय सेख्लाबना लांदों नोगोद 4 लाख रां। बरकुसिजारनि जमुना दास बर'निफ्राय दाखाइथि गाग्लोबना लुथिदों धोन। भारत उदांस्रि सान 15 आगस्तजों लोब्बा लाखिनानै खर'सा आसामनि मोनथाम जिल्लायाव दैबाना जानायनि जाहोनखौ लानानै रायजोफोरनि सार्थआव 4 दाबि लानानै सोमावसारगोन रायजोनि दोलोआ होननानै फोरमायथिदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा। दावबायसा बर'नि जौगाथायनि धामाका भेरगावआव 32 नं भेरगाव बियाबनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा 350निबो बांसिन ना आबादारिफोरनो नानि आदार राननानै होदों। मैया 32 नं भेरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन बिथांखिनि गेजेरजों भेरगाव बियाबनि गंफ्रोमबो भिसिडिसिनि सिङाव मोन 10 बिधाननिफ्राय 50 बिधाना आबादारिफोरनो नानि आदार राननानै होदों। पाटगावआव जालांनाय बयलार गारि लाखिनानै रां दाबिनाय जाथायखौ लानानै फिनजाथाय होदों। जाथायजों मोगा-मोगि जानांनाय राजा मुंनि सुबुङा। थांनाय सानाव रफिक इस्लाम मुंनि सासे सुबुङा गावनि लोगो राजाजों लोगोसे गारि बुकिं खालामनो थाखाय बङाइगावआव थांदोंमोन। बङाइगावनिफ्राय फैफिननाय समाव लामायाव पाटगावआव बिसोरनि गारिया मोनसे बयलार लाबोनाय गारिजों हुथ्रुदलायो। बे जाथायाव राजानि गारिया खहा जादों आरो बे खहानि थाखाय 15,000 रां बिदोंमोन। बेखौ लानानै फाव फान्दायनानै माखासे सुबुंफोरा बयलार गारियाव फैसा दाबिदों होननानै बदनाम खालामदों होननानै गोख्रों अजद राजानि। फैबाय थानाय हादोरनि सेन्सासखौ लानानै खुगा बेखेवदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। फैगौ सुबुं सानखोआव बाथौ लिरनो गनायथि मोननायखौ बरायदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। भारत उदांस्रिनि उननिफ्राय दासिम 7 खेब सेन्सास जालांबाय। बै जालांनाय सेन्सासफोराव बाथौ लिरनो मोनाखैमोन। हिन्दु आरो ख्रिस्टियानल'सो लिरबोदोंमोन। थेवबो बर'आ जोबाखै। धोरोम आरो सेन्सासजों जेबो लोब्बा गैया। गोदोनि बायदियैनो जाया। जि धोरोमखौ मानियो फुजियो बेखौनो लिरनो हागोन होननानै फोरमायथिदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। आंबो नुगासिनो, नुनानै मोजां मोनाखै, गोजोननाय मोनाखै, दुखुबो मोनदों। नाथाय बे बेलायावहाय आङो बाथ्रा बुंगोन होननानै सानाखैमोन। सानदोंमोन मोनसे समाव रायजोफ्रा बुजिलांगोन ओमफ्राय जोबगोन बे आयदाया होननानै। खिन्थु नुबाय दा बांद्राय जाबोबाय आरो दिनै नोंथांमोना आं न'आव फैनायखौ मिन्थिनानै सोंफैनायलाय आंबो बे खाबुखौ लानानै फंनैसो बुंनो सानबाय। जों गिबियावनो बेखौ मिन्थिनो नांगोन जे बे सेन्सासआ जोंनि भारत हादराव जानो गोनां जा सेन्सास, बे सेन्सासआ धोरोमनि सायाव जाया। आं सानो जे दा जिखिनि बाथ्रा दान्थेलायनाय, बायदिसिना बाथ्राफोर ओंखारनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय, धोरोमखौ लानानै सेन्सासनि बाथ्रा बुंलायनाय, बेफोरो सेन्सासनि सोमोन्दै कनसेप्टआ बारा क्लियार जायफोरहा नङा बिथांमोना बेखौ खालामदों होननानै आं सानो। खारन जों दिनै सेन्सास होननानै बुङोब्ला जे सेन्सासआ जोंनि बेयावहाय बियो गिबि खेबनि थाखाय जायाखै। जे भारत हादराव दिनै सेन्सासआ
गा 16 बार जालांबाय ब्रिटिशनि समावहाय गासै 8 खेब सेन्सास जादों आरो भारतआ उदांस्रि मोनखांनायनि उनाव अलरेडि 7 बार एबा 7 खेब जालांखांबाय बेयो जाबाय 8 खेबनि थाखाय जानो गोनां सेन्सास आरो बे सेन्सासआ 10 बोसोरनि मुरे मुरे जायो बेबादिहाय जोंनि भारत हादरा उदांस्रि मोनखांनायनि उनाव 1951 अर्थात 1951 बेनि उनाव 1961, 71, 1981, 1991, 2001 आरो 2011 आव सेन्सासआ जालांखांबाय सुबुं अनजिमा साननाया जालांखांबाय बेनि उनाव जानांगौमोन 2021 मायथाइ एबा 2021 आव किन्तु बयबो मिन्थिगौ जे हादर नाङैनो बा बुहुम नाङैनो जितु कोविड जाबाय बे पेन्डेमिकनि थाखाय सेन्सासखौ दोनथ'नो गोनां जाबाय आरो बिनिखाय दिनै फ्राय 16 बोसोरनि उनाव बे खामानिखौ सेन्सासनि प्रिलिमिनारि खामानिखौ दा स्टार्ट खालामनाय जादों दा बेयावहाय धोरोमा बोरै फैखो जोंबो सोमोनांदों खारन बे गोदो जेसेबां 7 खेब सेन्सास जालांबाय भारत उदांस्रि मोननायनि उनाव बेयावथ' धोरोमनि बाथ्राया फैयाखसै बे गोलाव समाव जोङो मा लिरनाय जों माबोरै बर' हिसाबै थांनानै थाबोखो बेफोर खोथाखौ जुदि जोङो एसे साननानै नायो दिनैनि बे थासारिया फैनाय नङामोन आरो बेबायदि थासारि फैनाया जोंनि थाखाय मोजां नङा जोंनि थाखाय बियो हारिनि थाखाय गोबां खहा लाबोदों दिनै बे गोलाव समाव प्राय 60-70 बोसोराव बर'फ्रा सेन्सासनि समाव दिनै जायफ्रा बाथौ सिबियारिमोन बिथांमोना बाथौ लिरनो मोनासै हिन्दु लिरनांबाय एबा हिन्दुइज्मखौ लिरनांबाय आरो ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टियानिटि लिरबाय थेवब्लाबोथ' बर'आ जोबनानैबो थाङासै बा एक्सट्राहै बारायाखसैबो जेसेबां दङ बिदिबा बेसेबांनो थाबाय खारन बेखौहाय गुबैयै अनजिमाखौ सानो बिमानि रावनि सायाव मादार टां आं मा राव रायज्लायो दिनै बेनिखायनो जों आसामाव नुदों जे आसामाथ' माने असमियाफ्रा बिबाङा जोंनिख्रुइ बारा हिसाबै बिसोरनियावबो धोरोमनि संख्याया जोंनिख्रुइ बारा बिसोरनियाव असमिया मुस्लिम दङ जोंहा गैया बिसोरनियाव असमिया सिख दङ जोंहा गैया बिसोरनियाव असमिया जैन दङ जोंनाव गैया दा जोंनाव एसे एनैल' दङ धोरोमा गोबां धोरोम गैया जेसेबां गुबुननियाव दङ आरो बेखौ जों मिथिनाया मोजां जे बुहुमाव खुनु मोनसे हारि गैया जाया मोनसेल' धोरोमाव थायो आरो बियो किन्तु सेन्सासआव जेबो एफेक्ट खोख्लैया जेबो गोहोम खोख्लैया दा जोंनिया बाथौआरि बा ख्रिस्टियान बा ब्रह्म बेखौ लानानै जि सानलायबाय थादों बे कनसेप्टखौ एसे क्लियार खालामलायना लानाया मोजां होननानै आं सानो खारन दिनै असमियाफोरा मा खावलायदों अखम साहित्य सभाया दिनै बेंगलि मुस्लिमफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना सेन्सासआव बिमानि रावखौ असमिया लिर मातृभाषा असमिया लिर होननानै दिनै आदिबासिखौ खावलायदों बिदिहाय सिखफोरखौ खावलायदों जे असमिया लिर जाहाथे असमियाफोरनि अनजिमाया बाङो किन्तु बिसोर बुङाखै जे नोंसोरो मुस्लिमफ्रा रिक्सा सालायनाय आरो रं साइड सालायग्राफोरखौ होबथानायनि थांखिजों माहारियारि राजा लामायाव क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि गोख्रों सांग्रांथियारि हाबाफारि लादों मख'नो गोनांदि क'क्राझारनि द्वितीय दजेन बसुमतारी बिथांनि दैदेननायाव 7 साननिफ्रायनो सानफा दालांनिफ्राय सिमुलटाफुसिम माहारियारि राजा लामायाव बे सांग्रांथि हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायथिदों जुन मासनि 2016 जुन मासनि बाव स्पष्ट लिरनाय दं आरो माजे माजे गेजेर गेजेर माने सुप्रिम कर्टआबो बिनि सायावनो आरो माने माबानो बेखौ आरोबाव इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै कमप्लेन्स जादोंना जायाखै बिनि खोथाखौ लानानैबो माने अनेक माने तदारक खालामबाय थायो फल' अफ एक्सन लाबाय थायो नै दाखालिसो मोनसे भिसि जानानै थांदों बे भिसियाव जोंना अनारेबल चिफ सेक्रेटारि शेयार खालामदोंमोन जेराव डिजिपि सार दंमोन बहाय गले गले होनदों जे इ रिक्सा हाइवेआव सोलिगासिनो दङ जोंनि मानसिफ्रा मा खालामगासिनो दङ दा बे बेलायाव जों इसेबां बार बुंनायनि उनावबो जुदि सोरबा बिदि सालायोबा बेसेबां दुखु गोनां एसे साननानै नाहरलाय सालायबाय थानायखौ नुबाय थायो बेनो दा ओंखायनो जों होनदों दा सोरबा होनो जोंखौ मानो खिथाखायाखै जों मानो मिथियाखै दा बे सोंलुआ ओरैबादि जे बेबादि एवारनेसखौथ' जों एकदम खालामबाय थाखायो साफ्रोमबोनि न'आव थांनानै दा नोंथांमोना दिनै ससियेल मिडिया फैदों मिडिया
निजगै आजिखालि मबाइलखौ बयबो नायो बेबादिखौ जों हाजार बार हगारबाय नोंथांमोनाबो हयथ' गोसोआव दङ दा बिनि उनावबो जुदि बिथांमोना बिदि होनोब्ला बेसे दुखु गोनां खोथा आरो दा बिनि थाखायनो आरो बांसिन मिथिथों होननानै नै माइक खानानै थांनाय 7 दिन खुनु आन्थोर ज'वाजासे थांलाय फैलाय खालामगासिनो दं दा मोनसेल' मिजिंथिनाय जोंना बयबो गावनि रोंगौथिखौ खामानिजों देखायथों माने मा माने बे मोजां खामानि मावनानै देखायोबा माने सनमान बारायसै नालाय बेखौ लुबैदों